फिथाइहा एरैबायदि दोङो अमुखा लाहा एरैबायदि दोङो तमुखा लाहा एरैबायदि दोङो अमुखिया एरैबायदि सना गानो तमुखिया एरैबायदि दामि दामि सारि गानो दखना गानो आंहा जेबो गैया हाय हाय मा जागोन बिदि सानलाबानो प्रेसार जाबाय हा प्रेसार जाना बिसिनायाव गोलैना थाबाय जिरा जिथाखौबो गाननो समय गैला बेफोरो जों गाव गथायना लानाय बेमार बे बेमारफोरखौबो डक्टरनि दावाइ नङाब्लानो फाहामनो हानाय सिस्टेम दङ बे सिस्टेमखौ खालामनांगौ आरो सोरबा बेमाराव बे बर'नि बेमार बे मुस्लिमनि बेमार बे ख्रिस्टियाननि बेमार लिरनाय थायो नामा डक्टरनि मोदोमाव लिरनाय थायो नामा बे बर'नि डक्टर बे माबा ख्रिस्टियाननि डक्टर बे मुस्लिमनि डक्टर रावनिबो डक्टरानो नैना दावाइ मुलियानो बेरामानो बेयाव खुनु जात पात उल्लेख थाया जायनि बिनि मोदोमावनो हमनो हागौ आंहा जुदि माबा मोनसे कमि थायो ते गुदि बुहुम नांनो दा मा खालामदों जुगा खालामब्लानो देहाखौ सावस्रि लाखिनो हायो गोथार गोसो मोननो हायो गोजोन परिबार मोननो हायो ते बे बिना फैसानि नियमखौलाय मानो खालामा जों बिदि जुगानि थाखाय एसे प्रसारबो खालामनाय शिबिरबो खालामदों फुङाव मात्र 2 घन्टा गावनि देहानि थाखाय बेखिनिखौ खालामना ला सारा दिन 22 घन्टा गावनि खामानि माव मात्र 2 घन्टा हांखौ माब्रै लानांगौ बेखौबो मिन्थिया जों दैखौ माब्रै लोंनांगौ बेखौबो मिन्थिया उन्दुयो जों उन्दुनानै माब्रै सिखारनांगौ बेखौबो मिन्थिया जिरायनांगौ माब्रै बेखौबो मिन्थिया जों जायनि कारणे जोंनि देहायाव बेरामा साग्लोबना लायो जानाय लोंनाय दानि दिनावथ' बुंनो थांब्ला मा जाखो बिसानो बिस माइरंआव अबयसे गामिनि आइ आफा नोंथांमोनाथ' बिराद गोजोन सुखि जीवन गावनि न'खराव दुब्लि दरसे दोङो माइ खेथि खालामदों बिनिफ्राय ओंखामखौ मोनजादों सुस्थ' जीवन बेराम गैया बारि खनायाव थुख्रासे जायगा दङ फान्थाव लाव आलु एसे गायना लादों बानलु गायना लादों बेखौ मोनजादों बेमार गैया जों टाउननि मानसिफ्रा बहुत भयंकर रूप परिस्थिति लानानै जों थांना थानो गोनां जादों फैसा दंब्लाबो मैगं थाइगं बायना जानो हाया बे मैगं थाइगं बायना जानाय माने बिसखौनो जानाय बाजाराव थांबा ना फिसा फिसाफोरखौ गोसोआव थोआ दानोब्ला बै जे बरफाव जे उन्दुना थायो गेदेर नाया बेखौसो गोसोखाङो गेदेर पिस खालामनानै लाबोगोन न'आव लाबोना संगोन जिखि आराम जागोन बे नायाव मा होनाय थायो मिथिबाय ना এই যে देश विदेशाव जे मानसि थैयो सेनाफोरा थैयो आर्मिफोरा थैयो बिसोरनि मोदोमा गोन्दो ओंखारनाङा गोलिलांनाङा बिनि कारणे मोनसे मुलि दङ लिक्विड मुलि दङ बेखौ सारनानै दोनो जाहाथे देहानिफ्राय देहाया आवलिलाङा आरो गोन्दो ओंखारा बे मुलिखौ बे नायाव होयो सानना नायनाय बेसेबां बिषाक्त बियो बेखौथ' नायनानै थायाखै जों जादों जानानै जोंनि उदैयाव हाबदों दानियानो दा खोनानो मोनो मा अमा बेदर बोरमा बेदरफ्रावबो होयोनो बेदरा सेवना थाङा जाहाथे नस्त जाया ते जों मा खालामदों मैगं थाइगङावबो जोंनियाव बिस हाबदों ना बेदरावबो बिस हाबदों जोंनि बे देहाया मोजां थागोनसे बुग्रिसु एसे हाबबाबो सायो मोदोमा बहाबा एसे सौग्रुबाबो सायो आरो जों बिषाक्त बुस्थुफोरखौ जों उदैयाव सोबाय थादों केन्सार डायबिटिस जोंनि रोदाफोरा थैलाङो मानि कारणे बेफोरनि कारणे कलाप्स जालाङो आरो जोंहा जौ बहुत पवित्र आं जौ लोंनाङा होनना बुङा दे जौ लोंनाङा बुङाथाय बेनिफ्राय दानो खारनांगोन हा जोंहा परमपराव दङ जोंहा धोरोमाव दङ सोर बे इमान पण्डित ओंखारदों जौ लोंनो माना खालामग्रा आं आइफोर आफाफोर जोंहा धोरोमजों जिहेतुके बेयो जड़ित आं बेनिखाय जौ लोंनाङा होननानै बुङा किन्तु जौ माने दानि जितु जौ बे बिषाक्त भयाबह जों गिसि लोङोमोन बहुत मोजांमोन दा जितु गोरान फैबाय टेस्टि बिराद गिलासे लोंबानो मस्ति जायो झार गोसा बास सानफ्रोमबो लोंबाय था भितरनि जितु जोंहा जन्त्रपाति सब सेस खेबसे बन बिस्कुट बादि बुगोन खेबसे रानगोन
खेबसे बन बिस्कुट बादि रानगोन बुगोन उनाव आटा गोरान रुटि बादि रानगोन बिदि रानै रानै उनाव जाना थांनानै मा जाहैगोन ना गोरान राननाय बिदि राननानै सानसे सेटेप जायोना बिदि बे परिस्थितियालागि मानो थांनांगौ जों जौ लोंनो लुबैदों न'आवनो संनानै लों बे जोंहा जोंनि आयुर्वेद खिरुमानि दानि जुगनि आयुर्वेदनि धनवन्तरि जायखौ बुङो परम पूज्य बालकृष्ण आचार्य देवा आंखौ बार बार बुंनानै मिनिहोयोमोन जोंहानि न'आवबो फैदों आरो आसामावबो बहुत बार फैदों जों खुब माने क्लोज माने सावरायनो सुबिदा मोनो माताजी ए जौखौ माबोरै सङो आंखौ फोरोंनाय खोन्थाना होबाय आङो जे मोखोना बिलाइ आरो माइरं अरे मोखोना बिलाइ माखौ देखाव लाबोनानै अरे बेथ' गेस्ट्रिकनि मुलि बेखौ रिसार्च खालामनाय जादों ते गोदो आबै आबौआ बेखौ मा माइरंखौ सौबाय सौनानै बाखोर बानायबाय फोरानबाय ओमफ्राय ओंखाम संबाय बेखौ लागायनानै लोङोमोन बे मोजांमोन बे गोथार किन्तु दा जिथु खालामदों ना बहुत भयाबह बे कमार्शियेल जाबाय नालाय मा जाखो खोनानो मोनो थांखुनि थारा होयोनो इउरिया होयोनो हा इउरिया होयो आरो बिनिफ्राय मा होयो कुइनाइन टेब्लेट संग्राफ्रा मिथिगोन जुदि सोरबा संग्रा दङ बेयाव बिदि होनानै झार गोसा खालामनानै बहा जुदा दिनो प्लास्टिक गोदो जोंनिया बहा दिनोमोन हानि जौदुआव बे हाइजेनिक हानि जौदुआव दिनग्रा हाइजेनिक बे गोथार किन्तु दा जिथु प्लास्टिकआव जुदा दिनो मानोना बुस्थुआ बुरजा बांबोबाय थादों बेहा कास्टमारनि डिमान्ड दङ बेनिखाय बुरजा संनो नांगौ जादों दो थिंख्लियाव दोनबा थोआ बेनिखाय बहा जुना दिनदों प्लास्टिकआव आरो बे प्लास्टिकखौ माजों तैयारि जेसेबां गारनाय बुस्थु गाज्रि बुस्थु बिजों तैयार खालामनाय बे प्लास्टिकआ आच्छा बे जौखौ जुनानै जिथिया दोनबाय दा बिनिफ्राय मा जाबाय क्रिएट जाबाय सेन्देलबो हाखुन्थिना होयोनो हावाइ सेन्देल माने ओंखामा 2 घन्टायाव गोलैनांगौ मोननांगौ जोंनिया गोदो जौआ मामोन सानबा गाहाम थानांगौ साननै सानथामखौ मा बुङो हे जौ दङ ना आमुखा हे गोरलैसोहाय दाख्लैसो संनाय दा बिदि गोरलैयानो गैया 2 घन्टा 3 घन्टानो ओंखामा मोननानै बे तिनिता बाजिबाथाय बिहा फेक्टरियाव लुनो जाबायानो फेक्टरियाव लुनानै 5टा 4:30 5टा बाजियाव बिनि कास्टमारा हाजिर नांगौ डिमान्ड दुकानाव लांना फानहैनांगौ आच्छा आं संनानै फानदों आंहा न'खरा सोलिदों किन्तु बिखौ जाय लोंनानै धंस जादों बिनि न'खराथ' साव होदों नङा जे जि मानसिया जि आइजोआ जि आफाफोरा बिदि जौ सङै सङै जौ फानै लोंहोनानै आंनि न'खरखौ धंस खालामदों ना आंनि बिसायखौ बुथारदों आंनि फिसाखौ बुथारदों फोथैदों बे न'खरा केতিয়াव गोजोन जानो हाया अभिशाप होदोंना होआखै बे अभिशापखौ मानो लानांगौ जोंहा किन्तु बर'नि आवगायनिफ्रायनो दङ दे दैमालुनि साव बेनिखायनो जोंहा मुक्ति गैया आरो बहुत जुजिनांगोन जों बे सावनिफ्राय खारगनो ते जुदि जों आरो बे जौ सोंनानै फाननानै जुदि बिदि बेपार खालामबाय थायो आरो सावखौ लाबाय थागोन जों मुक्ति मोनगोन ना सोरबा सासे सानैनि कारणे जों गते बर' हारियानो जों बिदि बदनामनि भागि जागोन ते जों लोंनो थाखाय जि सङो गिसि बेखौ लों आपत्ति गैया 2.5 किलो उजननि खदाल जावना हायो बिघा के बिघा माइ गायनो थाखाय रेडि खालामनो लागे खोथिया फुनो हायो बे जौनिफ्राय जितु शक्ति मोनो बे प्रोटीन हिसाबै व्यवहार खालामनाय जों जायो मोदोमाव बोलो होयो किन्तु जितु गोरान बे जोंनि देहाखौ लासै कलाप्स खालामलाङो बहुत गाज्रि तो दा जोंनिफ्राय एरै बुङो जे नङा जों लोङा नङा जों संनानै मालायनोसो फानो मालायखौसो लोंहोयो किन्तु बिखौबो दाखालाम बे अभिशापाबो जोंनि मोदोमाव थागोन जोंनि परियालाव थागोन सोरबा न'खरसेयाव थानाय माने जोंनि बर'नि साउन्ड थानाय जागोन बिनिखाय आइफोर आं आखाइ खबजबनानै खुलुमो बे सबखौबो खालाम किन्तु बे जौ फाननानै
जानाय बे माबाखौ हुदाखौ गार नांगौबा सोरनिबा न' थोरसि लथा सु पुण्य जागोन नामा बनायदों अन्थाइ देख्रेब बिबो गावनि श्रम होनानै मावनाय जिहेतुके पुण्य जागोन गोथार जिउ मोनगोन बेयाव कुनु अभिशाप गैया इसोराबो आशीर्बाद होगोन बेनिखायनो बिदि खामानि माव जि खामानिया जोंनि समाजाव गोहोम गोलैगोन नखराव गोहोम गोलैगोन राष्ट्र देशाव गोहोम गोलैगोन बिदि खामानिखौ दामाव मानोना जों दा बै गोदोनि बायदि कम रोङि मानसि नंलिया बयबो शिक्षित जोङो बयबो रोङो मोजां गाज्रि साननो हायो जों मोजांनिफ्राय मोजां माब्रै समाजखौ लांनांगौ जोंनि धोरोमखौ फोसाबलांनांगौ जेरै जों नाजादों नारा नाथा जोंनि गामिखौ जोंनि एरियाखौ जोंनि जिल्लाखौ जोंनि रायजोखौ जोंनि राष्ट्रखौ